खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ तामुलपुर जिल्ला बोखांफिननायखौ लानानै प्रमद बर' बिथाङा सुबुंफोरनो रोखा खालामना होदों। जों बयबो मिथिगौ दाखालिसो जे समनिफ्राय आसाम सरकारा गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लाखौ बाक्सा जिल्लाजों फिन दाजाबफिननाय जादों, अब्लानिफ्रायनो गोबां रायजो राजाफोरनि गोसोआव सोंथि सिखांदों आरो समाजारि बिजोंफोराव सावरायलायनायनि बियो मोनसे आयदा जादोंमोन। नाथाय बे जाथायखौ लानानै गोबां समाव गोबां खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिथां बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे गोबां एमएलए आरो गोबां दैदेनगिरिफोरा खेंफोरथि होबोबाय। आथिखालाव आसामाव बायदि बियाब दाफामनाय हाबाया जागायबाय आरो जेब्ला बियाब दाफामनाय हाबाफोरा जोबगोन अब्लानो तामुलपुरा फिन आबुं जिल्ला जाफिनगोन। थिग बे बाथ्राखौ लानानैनो मैया तामुलपुरनि मथंगापुरियाव बायदि हारिनि सुबुं आरो मेलेमजिबिजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै मानगोनां बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारि बिथांमोनहा बेनि सायाव गुवारै रोखायै फोरमायथिना होयो। रायजोनि गाहाय थावनि गुवाहाटीआव गोबां बिबांनि बेलाथि जौ फानजादों। खौरां मोननाय बायदिब्ला 31 दिसेम्बर खालि 4.80 कौटि रां आरो 1 जानुवारि खालि 3.21 कौटि रांनि बेलाथि जौआ फानजादों। मख'जाथावदि बे जौआ गोदान बोसोरखौ नोजोर बोनानै फानजादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो आथिखालाव बियो बांसिन जौ फाननायनि जारिमिन सोरजिनो हादों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। पान्जाबनि गिबि मन्थ्रि थाग्रा न'आव बमा बोखांनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला मैया मोनाबिलियाव फ्राय 4:30 पान्जाबनि गिबि मन्थ्रि थाग्रा भवननि 500 मिटार जानथायावनो बे मोनसे गोहोगोरा बमाखौ बोखांनो हायो। मख'जाथावदि बमाखौ मोननाय समाव गिबि मन्थ्रि भगवन्त मान बिथाङा गावनि थाग्रा थावनियाव गैयामोन होनना खौरां मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला बे बमाया बोरै फैखो आरो मानो बेयाव थाफैखो बेखौ लानानै आथिखालाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बिथां मान बिथांनि सिकिउरिटिखौबो बांसिन गोरानिफ्राय गोरा खालामसिनदों होननानै खौराङाव मोननाय जादों। गोजोनथाव खौरां। देग्लाय 2023-2024 फरायसमनि JNV एबा जवाहर नवोदया बिद्यालयनि थाखो 6नि सायख' आनजादनि एप्लाइआ आथिखालाव सोलिबाय आरो बियो गुबैयै फैगौ 31 जानुवारिसिम सोलिबाय थागोन। बेनि आबुं खौरांखौ मोननो थाखाय नोंथाङा JNV एबा नवोदया बिद्यालयनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै मिथिना लानो हागोन। मख'जाथावदि बे सायख' आनजादा फैगौ 2023 मायथाइनि 29 एप्रिलाव जागोन। दाव रानदों। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा आइजोफोरनि रांखान्थियारि जौगानायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव आइजोफोरनो बायदि मावथांखि लानानै बायदि रांखान्थियारि जौगाथायारि मुवाफोर रानबोबाय थानाय बायदिनो दिनैबो बाक्सायाव आरोबाव आथिखाल बिटिआरनि EM राकेश ब्रह्म बिथाङा आइजोफोरनि सेल्फ हेल्प हानजाफोरनो दाव राननानै होदों। मख'जाथावदि बिथां राकेश ब्रह्मआ बुंथिनाय बायदिब्ला बेनि गेजेरजों गोबां आइजो सेल्फ हेल्प हानजाफोरा दावदै फाननानै गोबां मुलाम्फा मोननो हागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 80थि जोनोम सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारिनि गोथार जोनोम सानखौ मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै रामफलबिल दख'रा एबसुनि सिङाव फालिनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि अनसुलि बिसिया आलारि बाथिखौ फोजोंजेननाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो बर' माहारिनि माखासे साननो हनो गोरों एबा मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लादों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। करिमगन्ज पुलिसनि थाखायनो से खावसे दान गथ'सानि जिउ खहा। मिथिनाय बायदिब्ला सासे 1.5 दान गथ'नि बिफाया गंसे फार्मासियाव गथ'सानि थाखाय मुलि लायनो थांनायावनो पुलिसआ बेखौ लाखियो, जेराव बै गथ'सानि बिफाया बाइकजों थांनायलाय बाइकनि बायदिसिना लेखाखौ नायबिजिरबाय थानाय जायो, जेराव
बै गथ'नि बिफाया डक्टर प्रेसक्रिप्शनखौ पुलिसनो दिन्थिदोंमोनब्लाबो पुलिसआ जेबो खेर खेरायाखैमोन, जायनि थाखाय बेयावनो 2 घन्टासो थानो गोनां जानायाव गथ'साया मुलि मोनजायैनि थाखाय जिउ गोमानो गोनां जायो होननानै खौराङाव मोननाय जायो। मख'जाथावदि आथिखालाव बेखौ लानानैनो ओनसोलाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।